जों दिनै उदालगुरि जिल्लानिफ्राय जोङो साबा केन्डिडेट जों दिनै नमिनेशन पेपारखौ जों जमा होबाय उदालगुरि जिल्ला डिसि अफिसाव जोबोद गोजोननाय मोनदों मोजां मोनदों आंनि खेत्रआव बिसेसकरि प्रथम आं बिडिसि बिसायख'थि गेलेनो थाखाय आं ओंखारदों आरो जों जिबायदि नुदों रायजो राजानि जिथु सापर्ट जों आसलते दिनै मोनसे प्राइमारि कमिटिनिफ्राय मात्र माने 50 जनल' लेंहरदोंमोन स्वतस्फूर्तभावे रायजो राजाफ्रा ओंखारबोदों आरो आसा खालामदों एबाराव गोबां भोटाव जों देरहासार जागोन। गेलेनायाथ' बयहाबो अधिकार दं खिन्थु सोर बिजाथिया साबसिन जागोन बेखौ रायजो राजाफ्रा बासिगोन आरो नैबे बेलायाव नायोब्ला जिहेतु हाग्रामा महिलारिया बिटिसिनि चिफ जानो थांगासिनो दं डेफिनेटलि बै ओनसोलनि रायजो राजाफ्रा हाग्रामा महिलारिखौ बांसिन प्रायरिटि होगोन दा बेखौ नायोब्लाथ' हाग्रामा महिलारिया मोननै समस्थियावबो देरहागोन खाम्फाया जेननो गोनां जागोन आरो गुबुन गुबुन राजनिति जिहेतु पार्टी बिसायख'थियाव केन्डिडेट होखागोन दा बेलायाव जोंहा बुंनो लागौ जेबो गैया खिन्थु आथिखालाव जि परिस्थिति परिबेक जों नुदों जे दिनैनि तारिखाव रायजो राजाफ्रा बिजेपिखौबो फोथायलिया मानो होनब्ला दानि जि सरकार बाहाय बिजेपिबो दंफायो बिथांमोना जेरैहाय बाहाय खामानि मावनांगौमोन जिबायदि जौगानाय खामानि मावनांगौमोन बेबायदिखौ मावनो हायाखै बिथांमोनाबो बहुत कमिटमेन्ट होदोंमोन रायजो राजाफोरनो खिन्थु बिथांमोना बे कमिटमेन्टफोरखौ लाखिनो हायाखै दा बेखायनो बिजेपियानो जाथों बा इउपिपिएलआनो जाथों बिथांमोननि सायाव फोथायनाया गैलिया आरो इतिमध्ये का जाखाबाय आंथ' फिल्डआव गिदिंबाय थादों गोबां बिजेपि आरो इउपिपिएलनि दैदेनगिरिफ्रा जोंनि बिपिएफ राजनिति हान्जायाव जइन जाफैगासिनो दं आरो माने बिजेपियानो जा इउपिपिएलआनो जा रावबो कन्टेस्टआव फैनाय नङा जों इतिमध्ये बुंखादों जोंनि पार्टियाबो गोबां डिसिसन लादों एबाराव जों जुदि सरकार दानो हायोब्ला जों माखासे जिथु नर्मेल खामानि जौगानाय खामानि लामा दालां स्कुल न' लुनाय कलेज बानायनाय बेफोरथ' जोंहा जाखागोन बिनि अनगायैबो जों मोनबा गेरेन्टि जों रायजोफोरनो होदों बे जोंनि पार्टिनि सिद्धान्त जेरै जा हा हुनि समस्याखौ लानानै जोंनि सा ओनसोलाव गोबां रायजो राजाफ्रा गिनाय हाबदों इलेक्सन खालामगोन नामा बेखौ लानानै जोंबो सिरियास आरो जों बिपिएफ राजनिति हान्जा हिसाबै बुंदों जोङो जायफ्रा बिनि थागिबि बिथांमोननो हा पाट्टा होनायनि सिद्धान्तखौ जों इतिमध्ये लाबाय बेनिफ्राय जोंनि ओनसोलाव जों नुदों जिहेतु जोंहा इन्डास्ट्रिबो गैया जेबो गैया गोबां बेकार सेंग्रा सिख्ला जाबाय दा बे बेकार सेंग्रा सिख्लाफोरखौ जेरै बोरैहाय सेल्फ एमप्लय खालामनो हायो बिनि थाखाय जों बोसोराव 100 कोटि थाखा बाजेटाव फैसा लाखिगोन बिनि अनगायैबो जोंहा जायखौ जों स्ट्रीट भेन्डर होनना बुङो सौकाफोरावहाय बाजारफोरावहाय फिसा फिसौ बेब'हार खालामो बिथांमोननोबो जों फाइनान्सियेल एसिस्टेन्स होगोन बिनि अनगायैबो जोंहा महिला सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो जोङो रां अनसुंथाइ होनो थाखाय बोसोराव जोङो 40 कोटि थाखा जों बाजेटाव लाखिगोन एकदम बोराय बुरै गोबां जायगायाव जों नुदों एकदम दुखिया बोराय बुरै सोलिनो हाया दा बिथांमोननोबो जों बृद्ध पेन्सन बायदिहै जों फैसा होनो थाखाय बोसोराव 10 कोटि थाखा रां अनसुंथाइ बाजेटाव जों फैसा लाखिगोन जाहाथे जों बिथांमोनखौबो सहाय खालामनो हायो दा आंखौथ' जेरावबो बरायदों मोनफ्रोमबो गामियाव जों इतिमध्ये सुबा कमिटि दाबाय आरो दाथ' बयबो लिङो जेरावबो लिंदों आरो ओरैबायदि जों सापर्टखौ नुदों जे एबाराव रायजो राजाफ्रा बिपिएफ राजनिति हान्जानि बाहेरा गुबुन राजनिति हान्जानो भोट होनाय नङा आरो माने मेजरिटि मानसिफ्रानो रायजो राजाफ्रानो मोनसे बिजेपि आरो इउपिपिएल सायाव मोनसे गिनाया हाबखाबाय दा बेखायनो अल्टारनेटिभ पार्टि हिसाबै रावबो गैखाया जोंनि बिपिएफ राजनिति हान्जायावनो भोटखौ होगोन आरो बिथाङाथ' जाम्बा आंथ' 20 बोसोर एमएलए जाबाय माब्लाबाबो आं गावनि स्वार्थनि थाखाय गावनि बागानाव थांनाय लामानि खामानि आं मावाखै आंहा रायजोनि खामानि मावदोंना आंथ' रायजोनि खामानि मावनो थाखाय आं एमएलए जादों आं रायजोनि खामानि मावगोन आंनि बागानाव थांनाय लामाखौलाय मानोथो मावनो दाबो मावाखै बेबो मावाखै बे बबेबा गामिनि लामाखौ मावदों बेखौनो आंनि बागानाव थांनाय लामा होनना बुंदों बागाननि लामाया दाबो कासा लामा दं गाज्रि दं जेबो नङा आंनि बागानाव थांनाय लामायालाय माथो जानो आंहा रायजोनि खामानि मावदों बेखायनो रायजोआ आंखौ अनदोंना आंथ' बिनि बायदि स्वार्थपर जानो हाया बिनि बायदि गावनि न'आव थांनाय गावनि गामियाव थांनायल' गावनि मानसिनियावल' थांनायल' बेबायदि खामानि आं मावाखै आं रावनिबो मोखां नायनाय खामानि मालाबा मावाखै आं रायजोनि मोजां जानांगौ रायजोहा उपकार जानांगौ बे स्वार्थआवसो आं खामानि मावदों आरो बेखायनो दायो जोंनि भैरबकुन्द समस्तिनि रायजो राजाफ्रा आंखौ सापर्ट खालामनो ओंखारबोदों आरो